बुफुरु आजाइसिना दुईबार ओहानी कथुमा सिनाइरो बुफुरु आजाइसिना बुफुरु आजाइसिना नाइसिं नाइसिं हालेनि रग्न देबसु Chui khayo yade nini thele hao kelai ja nugine khayo ke obisoron ni ayo sing aro obisoron ni sinaro sing terodin anand mela khlai kya ka apu sing omte ni ga ju kimati sulu khanu khang ka sing wan su la ke sing isa sin komti trop tike besra coba lainnya ini semuanya jangan kawang kayak aneh kamu berisik lagi itu masuk serayom tirok kain nani kopi namun orang bisa nengai bah kunai rong kasih om tirok kalau bisa demi sukan boleh pun nunggu ya tak serai pun terlalu kopi lagi itu oke mono joto jek kenasak kana nangnai hanya kai saya saya mana sini duko ya jotono duko sing jotono duko dia jotono dia pegang kesen सबसे समाज में कैसा कहा ani mungkai orang debor mak hambai जों दिनै अबिसरन पारानि फाइमानि चिनि जुबासु हंखाखै जों अबिसरन आनन्द मेला कमिटिनि तरफ থেকে जों मनो हामजाक लायनाय चिनि जत मेला कमिटिनि मेम्बार्स भलन्टियार्स रक खामान सुबलायनाय जों चिनि मानाय जेसमिनो 33000 जों डनेट खायके बिन बागै ओंखाय जों काइटन थानि सुरिनाय बिनि साखामिया दाक्तिनो हामनाय जों नगो नगो बबा 400 गो थाङैबा जों सुरिलायनाय बिन बागै काइटन गनो सुबावै दाक्तिनो नगो किफिलुवै जे लाइभ गोसकांगो तंमानि फरायनाय नाबरनो बो परिमाण बागै जों काइटन सुरिसानाय ताबुकटे खरकसा तंखो एलेन देब्रमानि मगल नुकिया बुनि बागै बाहायके चुबालानिया रुकरंनो बाहाय तामुखो कजानाय सावजानाय बबो हंखाखाय जों दिखेना माबान सुगलायनाय ताबुक तो विशेष भाबे जों पहिला नंमा तो चिनि बुखक जेसमिनो जों ससियेल मिडियानि तरफ থেকে जों नंगौ आबनि यागलो नंनि कक्सिसब्रा हने चिनि खरां हने जत चेनेल नंनो चुबाखा का नंनि चेनेल बिसिंति बो जों नुखा नंनो कोइनाय नरंनि बिसिंति न आवाय मंग्रा खांखाय चिनि त्रिपुरा हास्तिनि बरकते बो खांखाय नुकनाय सिनाय हाइकेनो जों गोसकांगो चिनि बरकनो जा हामिया सायरनो जों गोसकांगो तरांनि मानाय लोकरगो चुबानायनि सेबसाब नरं मिडियानि बिसिंति बुंनाय नै आं खाखा ani mungkin bersantai dia bermau bersantai. Bufuru ajaisina, bufuru ajaisina, bufuru.